চিনি এডিসিনি রেজাল্ট রূপলাই কয়েকজন দুষ্কৃতীরা চিনি গুড়া কাপ্পা যে চিনি অফিস পার্টি অফিস কেহা বরংনি ভদ্রলোকনি যে নকবারা লাই जों पार्टी अफिस जे सानामै दंमानि बुना चिनि केहा केहा काइनि दुष्कृतीरा जे गुरा काप्पा नि आन्दार साराय रक फायै चिनि पार्टी अफिस न खबर फाय फायो এবং आं एमन आशा खालाया जे पार्टी जे एकजन पार्टी जे थानसा थानसा होनो जे पार्टी फाइने रक चिनि एकजन कर्मिनी बा चिनि एकजन बरक भद्रलोकनि जों नकबारा खालाय मासे व्यक्तिक जों रांरै दंमानि बुना एमन भाबे सकसाहा बोजा बोता जे बरक जे नक नक रक तामाखलाय चाथाय तामाखलाय लंथाय जों तो बारारै दं बुनो प्रटिक मासे मासे किन्तु एमन खलाय जुदि जों थानसा थानसा होनाय फायो जों सकफायजांनाय बसे ताबक चिनि एकटा नगनो जे बारारै चामानि नगनो बुना आरखाय सकसालाय चिनि जे जनजाति रक चिनि बुकुं बारा रक तामाखलाय तंथाय तामाखलाय चाथाय बुनो खूब वानसवानि एक्चुअली मो केहा बरंनि नकसे बदरलुंनि नक ता आं बुंबो सारिया बिनि अनेक किछु खति हा बिनि नक बिनि तीन होते पाला होते जे कोनो अनेक किछु होना प्राय नंगदरमदि 3-4 लाख लाख खति होना बिनि जों मासे व्यक्ति प्राय 1000 फ्लाइ जों बारा लामानि बोताक बाराबो मानगलाक बिनि नक बकरि हा बुनो जों आशा खालायो चिनि मण्डलनि होते किछु साहाय्यर नाय रियां गा खाप चिनि अन्य नेतृत्वबो फाइतं आशा खालायो जे बदरलुंनि नगनो जों अनेक किछु भाबे जों साहाय्य खालायनो होना आशा खालायो जों एडिसि हाफांनो आं काचानि मुसुओ जे एडिसि जारा सरकार गठन खालायनाय बरंनो आं सानि मुसुओ जे आराखलाय गुन्डा दुष्टामि दुष्कृति ओय मुहा लाभ करे हे नस्तमले हे चिनि बरंनिसे निजेरा निजा ए गुरा काप्पा सोरत सब जों निजेरा त्रिपुरा सा थानसा होनाय जे बुकुंबारा रकसे जत इरो गुरा काप्पा इरो बीजेपी अंथों हे बुकुंबारा इरो कांग्रेस अंथों बुकुंबारा नों जेरै त्रिपुरा माखा अंथों बुकुंबारा सीपीएम अंथों इरो बुकुंबारा से खालाय मिलि जुलिनो जों खालायनो नांनाय गणतान्त्रिक देश जतबो खायमा जानिजार हामजांमानि पार्टी किन्तु आराखाय फायै पलायनै खबाय जत नगरक सकसाथाय बेनि नौ ईद ककथाय जे चेन्नाइनि नौ बाजी ककथाय चेन्नाइनि नौ थाङै दुवार लाथिरथाय इमु कुनु धरने आव चिनि गणतान्त्रिक जों सभा अंगिया